Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा माब्रै एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनांगौ एडमिट मोननो दा बे एग्जाम सेन्टारखौ सेलेक्ट खालामबासो नोंथाङा एडमिटखौ मोननो हागोन आसाम पुलिस एसआइआव बेनो जाबाय UB आरो AB कामान्डुआव एसआइ लेभेलनि बे कनस्टेबल नङा दै लोगोफोर कामान्डु कनस्टेबल नङा बे जाबाय एसआइ लेभेलाव आरो बे एग्जामा जागोन 24 एप्रिलाव दा बेखायनो हाउ टु सेलेक्ट एग्जाम सेन्टार दा नोंथांमोना गोसोबादि एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनो हागोन नाथाय नोंथांमोना मोनसेल' सेन्टार सेलेक्ट खालामनो हागोन आरो बेयाव अल डिस्ट्रिक्ट सेन्टार गैया थ' माखासे दङ स' नोंथांमोना बेखौहाय सेलेक्ट खालामनो हागोन जेरावनोखि खाथि जायो दा बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा आन्दायगोन दा बेखायनो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना नायजोब थ' दानिया जोङो फैबाय अफिसियेल वेबसाइटआव दा बेयाव अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो फार्स्टआव दङ कमन रिटेन एग्जाम पर्टेल बेयाव क्लिक खालाम दा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना लगइन खालामनांगोन आरो जेब्ला लगइन खालामगोन अब्ला नोंथांमोना मा मोनगोन बेनो जाबाय बे लेफ्ट साइडआव एप्लिकेशन फर्म निउ मोनगोन अके लेफ्ट साइडआव निउ मोनगोन बे निउआवनो नोंथांमोना फर्मआवहाय क्लिक खालामनांगोन अब्लानो श' जागोन दा जों एप्लिकेशन नाम्बार नोंनि नाम बार्थडे होनानै केपचा होनानै जोङो रेजिस्टार खालामनांगौ दा रेजिस्टार खालामनाय लोगो लोगोनो जोंहा प्रफाइला श' जागोन बेनिफ्राय नोंथांमोना मा मोनगोन माखासे फर्म मोनगोन एप्लिकेशन फर्म निउ मोनगोन आरो लेफ्ट साइडआव बेनिफ्राय जोङो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो मादार्स नेमखौ जोङो आपडेट खालामनांगौ दा बिदिब्ला जोङो बेयाव लगइन खालामसै दा आङो जायखौ लगइन खालामगोन बे अलरेडि एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामबाय अब्लाबो नोंथांमोना डेम' दिन्थिगोन दा जों बेबादि लगइन खालामनाय लोगो लोगो ओंखारगौमोन बेनिफ्राय दानिया सेलेक्ट खालामखाबाय नालाय एप्लिकेशन फ्रि ओंखारदों आरो बेयाव नोंथांमोनाबो बेबादि मोनगोन नाथाय जायफ्रा खालामाखै एप्लिकेशन फर्म निउ मोनगोन आरो बेयाव थुनाय लोगो लोगोनो जोंहा प्रफाइला श' जागोन बेनिफ्राय जोङो मादार्स नेमखौ आपडेट खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन दा नाय नोंथांमोना नै मादार्स नेम दङ दा नोंथांमोना मादार्स नेम मोनगोन आरो दा मादार्स नेमाव नोंथांमोना नोंनि मादारनि नेमखौहाय टाइप खालामनो हायो बेबायदि दा नोंथांमोना बेबायदि टाइप खालामना होदो बेनिफ्राय टाइप खालामनाय लोगो लोगो गाहायाव पस्ट मोनगोन बे पस्टआव ABUB ओंखारगोन डेट मिन्स नोङो जि पस्टआव एप्लाइ खालामदोंमोन ABबो ओंखारनो हागौ UB ओंखारनो हागौ बे नोंनि सायावसै बेनिफ्राय नोंथांमोना प्रिफारेन्सखौ पस्टखौ सेलेक्ट खालामनांगोन बेनिफ्राय एग्जाम सेन्टारखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगौ दा एग्जाम सेन्टारखौ नोंथांमोना गोसोबादि सेलेक्ट खालाम जेराव खाथि जायो बेयावनो होबानो जाबाय बेनिफ्राय प्रिफारेन्सआव ABUB ओंखारगोन जेरावनोखि नोंथाङा एप्लाइ खालामदोंमोन बेयावनो ओंखारखागोन जास्ट सेलेक्ट खालाम बेनिफ्राय क्वालिफिकेसन डिटेल्सखौ नोंथांमोना होनांगोन बेयाव जाबाय 10 पासनिफ्राय डिग्रिसिम होनांगौ आरो 10 बेनिफ्राय HS बेनिफ्राय डिग्रि आरो बेयाव लोगोसे नोंथांमोना मार्क्स अफ 10 नोंथांमोना फिल खालामनायाव मिस्टेक खालामदों गोबां कमेन्ट्स फैदोंमोन बेखायनो आं रिकुवेस्ट खालामदों अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायग्रोजोब बेनिफ्राय बुजिबासो नोंथांमोना साबमिट खालामनांगौ जाहाथे मिस्टेक जायैबायदि आरो फाइनाल साबमिट खालामबा इडिट खालामनो हाया दै नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन हागोन हाया थ' हानाय नङा इडिट खालामनो हाया गासिबो रोखा रोखा लिरखायो दा बेनिफ्राय जोंहा फिल खालामनो ओरैबायदि नाय थ' नोंथांमोना फार्स्टआव HSLCखौ होदो सेलेक्ट खालामनानै बेनिफ्राय रल नाम्बारखौ ओरैबायदि हो मार्कशिटआव एडमिटआव जेरै दं बेखौनो हो थ' खायसेना कड नाम्बार थायो हमना ला B12 नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव थ' नोंथांमोना बेबायदि दङबा होनानै कड नाम्बारखौ होनानै स्पेस होनानै रल नाम्बारखौ होबानो जाबाय बेनिफ्राय मार्क्स अफ 10आव ओरैबायदि बुंनाय जादों जे नोंथाङा बेसेबां नाम्बार मोनदों होनाय जादों थ' जोंहा सेबेयाव थायो 600 बिनि गेजेराव नोंथांमोना बेसेबां होनांगोन बेसेबां मोनदों हमना ला 300 मोनदोंबा थ' नोंथांमोना मार्क्स अफ 10आव होबानो जाबाय बेनिफ्राय मार्क्स अफआवहाय नोंथांमोना 600खौ होदो सेबानिखौ बेनिफ्राय पार्सेन्ट बक्सआव थुनाय लोगो लोगो अट'मेटिक ओंखारखागोन बेनिफ्राय इयार अफ पासिंखौ नोंथांमोना राइट साइड खनायाव नों माब्ला मेट्रिक पास खालामदोंमोन बेनि मार्कशिटआव डेट थायो बेखौ सेम टु सेम होबानो जाबाय बेनिफ्राय दानिया सेकेन्ड फैबाय बे जाबाय HSआव थ' HSआव आर्ट्स साइन्स कमार्स गोसोबादि होदों नोंथांमोना जि स्ट्रिमनिफ्राय फैदों बेनिफ्राय बक्सआव थुनानै आसाम हायार सेकेन्डारि नोंथांमोना होबानो जाबाय बेनिफ्राय रल नाम्बारा सेम प्रसेस बेखौ जेरै दं आं खिथादों बेबादिनो होदो थ' HSनिया 500 थायो मार्क्स अफआ बेनिफ्राय मार्क्स अफ 10आव बेसेबां मोनदों होनानै पार्सेन्टआव थुनाय लोगो लोगोनो अट'मेटिक ओंखारगोन बेनिफ्राय ग्रेजुवेट दा आर्ट्स साइन्स कमार्स जायखिजाया डिग्री बेनिफ्राय कलेज नेमखौ नोंथांमोना होनांगोन थ' नोंथांमोना कलेज नेमखौ होबानो जाबाय नोंथाङा बबे कलेजनिफ्राय पास खालामदोंमोन बा नोंथांमोना इउनिभारसिटिखौबो होनो हायो बाट नोंथांमोना कलेजखौ होनो हागोन बेनिफ्राय दानिया रल नाम्बार थ' रल नाम्बारखौ जेरै दं बेबादि होदो मार्कशिटआव जेरै दं बेनिफ्राय ओरैबायदि जागोन मार्क्स अफ 10आ थ' डिग्रीना एसे बेलेग जायो बे जाबाय खायसे जेनेरेल खायसे मेजर थायो थ' खायसे मेजरा 1700 थायो 1700 मार्क्स अफआ आरो बेनिफ्राय मार्क्स अफ 10आव 1700नि गेजेराव बेसेबां मोनदों मार्कशिटआव नाय गाहायाव थायो बेनिफ्राय नोंथांमोना बहायनानै पार्सेन्टआव थुनाय लोगो लोगो पार्सेन्ट ओंखारगोन सेम प्रसेस दा बेनिफ्राय पासवर्डआ थ' नोंथांमोना पासवर्डखौ ओरैबायदि होदो नोंनि नाम होनानै 1 2 3 @ होनो हायो बा नोंथांमोना जायखिजाया होनानै लानो हागोन गोसोआव थानाय बायदि होनानै ला बेनिफ्राय गाहायाव डिक्लेरेसन मोननै अपसन थायो टिक मार्क होनानै थ' नोंथांमोना फाइनाल साबमिट खालाम दा फाइनाल साबमिट खालामनायनि सिगां थ' नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ नाय जाहाथे मिस्टेक जाबाय बायदोंबा इडिट खालामना लानो हायो नाथाय फाइनाल साबमिट खालामबा इडिट खालामनो हाया थ' बेखायनो मोजां सानै हयै नायनानै फाइनाल साबमिट खालामबानो जाबाय
आरो जेब्ला फाइल साबमिट खालामगोन अब्ला मोनसे लगिननि अपसन ओंखारगोन आरो लगिनाव थुनाय लोगो लोगो एप्लिकेसन नाम्बारखौ होनानै नोंथांमोना मा फिल खालामगोन बेखौ नायनो हागोन। दा नायदो नै बेयाव लगिन मोनसे अपसन ओंखारदों। बे लगिनाव थुनाय लोगो लोगोनो जोंहा लगिन खालामनो हानायनि अपसन फैगोन आरो बे लगिन खालामबा नोंथांमोना एप्लिकेसन नाम्बार बेनिफ्राय नोंथांमोननि नामखौ होनानै केपचाखौ होनानै रेजिस्टार खालामनांगोन बा लगिन खालामनांगोन आरो बेनिफ्रायनो एप्लिकेसन प्रिन्ट खालामना लानो हागोन आरो मा फिल खालामगोन नोंथाङा दानिया नायफिनजोबनो हागोन। थ' दानिया नायदो नोंथांमोना बेयाव मा फिल खालामखो बेयाव फैजोब्बाय नोंनि पार्सेन्ट नोंनि मार्क्स अफ 10 बेसेबां मोन्दोंमोन नोंथांमोना आरो पार्सेन्टआ बेसेबां दङ इयार अफ पासिं गासैबो ओंखारजोब्बाय। दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन। थ' नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनबायबा लाइक खालामनो हागोन, कमेन्ट्स खालामनो हागोन, साबस्क्राइब खालामनो हागोन जायफ्रा गोदानै फैदोंमोन आरो कामान्डु कनस्टेबल एबा बेटेलियननि एडमिट फैयोब्ला नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ होनाय जागोन।